उत्तर प्रदेशनि मुजफ्फरनगराव मोनसे घटना घटिखा। घटना ससियेल मिडियाआव पिरजागै थांमानि यागल सारा दुनियानि बर' ग्रह बेलायखिनो वान जाखा तै बखानो लीलाख्रिवै रोखा सारा दुनियानो मोख्रा मासा फायै जेरै बसानो bangkharnani नाय तंखा तै जेफुरु जेरायनि गानाव buma bupha एबा खेबा गुबुननि बरक थांगो बरकनो गांके खिचिगि रहरो फियाब जेरायनि गानाव हके रेकेवै खालिया बनमां नायै माया आदरयै तंखा जेमन बिनि बसा एबा खेबा बुफायुं बाहानक जोग अबाहायके जेरै बसानि बरक बसानि गानाव आचुगि तंमानि तै के बुफानो गानाव थांगै मालिया जेरायनो बो रेस्किउ खलायनो मुचुंगै तंफानो खलायै मालिया जेफुर जेरायनि गानाव थांगो आफरुखेनो मोख्राबो किरिमा सिनजा खलायै सक्रमै बुवा फुनुगै खिचिगै रहर अबाहायके जेरायनो रेस्किउ खलायनो नायमांनो कयेकजना बरक मारखेनो सागो सिजिक जाखा चिख्लाय जाखा बबाय खिचिक जागै वार जागै बेलायखेनो किरिमा सिनजा घटना मुजफ्फरनगर उत्तर प्रदेशनि मुजफ्फरनगर घटना घटिखा बाक्सा खेबा भिडिअ क्लिप नगै मानखना बाक्सा खेबा नग्याफानो अंगै मानखना हिंके नरंनो इमेजिन खलायनायदि नरंनि बसा cherai 3-4 माननि गांके अब काहाय किरिमा सिनसा डेन्जार जोनो कलायखा हिंके नरंनि रिएक्शन बबहाय इंनाय चिरगै कापनानि अजन तामनि गांके निजिनि बसा निजिनि खाक्लामनि थैनो अब काहायके किरिमा सिनसानि गानाव ताइसे बिनि गानाव केवफानो थां फाइमानिया गाना थांका हिंकेनो cherai नाहाना थांका हिंकेनो खिचिगि रहरो तै बखावो किरिमानि फाइनाय जे cherai बदे आमसक्सा बाहान नरम स्किन नरम कोनो फानोसे साइमान जायाखो साक साकनो रेस्किउ खलायमानियाखो डिफेन्स खलायमानियाखो गांके अब काहाय सिचुएशन बेलायखेनो चिरगै कामनानि अजन तै पैनिक अटैक बंगनानि अजन हाय भिडिअ swkango बो आनि चैनलनि बिसिंते आं आपलोड खलायका और जाको मार्केनो रिएक्शन नुगै मांखा फियाबा तैसा हाय भिडिअ नरकनो आं फुनुगै तंनानि मुचुंगो जाते नरकनि बसा रकनो तैयै एवार तंनानि बागै तै गाना रेकवै तंनानि बागै तामनि हिंके ताबुक मोख्रा टाउनो सिमै तंलिया टाउनो तो बुरुं निजिरि खगजागो संजाक माइमी खगजागो ते पाराव हिंके तो साइलाप गरै बलं मामांसे अब हायके मां थाइचु खगजागो मैखितों काई तंमांया मैखितों खगजागो नगा हाबै माइखरै चावै थांगो अब गाहाय जराव बरक चिकन साना बरक कामफानो नांगला मोख्रा से गानाव तंगै अब गाहायके किरिमा सिनचा अंगै तंगो दल जदि न पाराव अब गाहायके फायका हिंके नों आप्रो ताम खलायमानियाय बरक मनुष्य बया बरक मनुष्य हाय बखा बया जे अबनो cherai दुखुमाना नकुनु साइमान जाया कोहिनै फियावगै कलांगै थांनाय बरक ओंखा पसु बरक कुनु वानसुमं गरै बरक अब गाहाय सिचुएशन गांके खिचिगै वारै अब गाहायके कलांगै थांनाय जिला फिला खलायै बेलायखेनो किरिमा सिनचा अबरंनो तैयै निजिनि बसाबतैनो खेल खलाय तंनो नांगो 24 hours बंनि बसकांगनो एबा खेबा बरकनि गानावनो मरगै रेकेवै तंनानि नांगो बरक कतरंनो हिंके बरक किरि जागो जाते अब काहाय तै ता उंथुन हिंके गरनानो तैयै पुइलानि सिमी साइमान लायानो तामो ओंखा हिंके दिभरनि जराव 10-11 यांगो बसानो दुदक चारिबाय आको बाई मखलै रेखा मुक्त्रे लायखा हिनै तै यां बुमा गांके नगनि सामं खलायजागिया कुकुनु फानो कासा कोहिनै सामं खलायनानि बसानो मखलै कलांगै थांखा यां बुफा हिंके सामंनि बागै अंखरजाक फुंनाय सिरिसिरिनो नगो हिंके बुमा बाय बसा सिमिनो तै खरं नै थंमा बा बुमा बो सामं हमो बायनानि नांगो मैखितों थाइखितों संनानि नांगो हायनि बागै बो किचेनो थांगै माइमिरक संबाय आको बायै बसाना नायफैगा तैसा आब्रंगाके बसा थुवैनो तंखो मामी रक संबाय आको बायै बो रिरक सुका रिरक सुसानिवो न मोख्रा फायै बिनि गानाव की के पुंगै तंखा बरनि मोख्रा पुंमुं खनारेवै हिंके न जेफुरो तामो पुंखा हिनै बुमा बखा गलै जागै बसानि गानाव थांखा आफ्रिकेनो बेलायखेनो किरिमा सिनचा ट्रमावो गलायनानि नांखा तामनि हिंके निजिनि बसा निजिनि खाक्लामनि थैनोसे अब काहाय किरिमा सिनचा मोख्रानि गानाव आचुकजाक नुखांगांके बेलायखेनो रिएक्शन किरिमा सिनचा तै
trauma o klaijangnai no hingke obo kahai ke nugui bwsano naharnani naikha nijini jan no kriya karwi phiaba o mwkhra bwsani gana o kebono phairinani riya buma no khisingnani naio obo kahai halo tamo wngnai norok no uansukgui naidi hingke o burui bo haino panic wngui aro no chirigui tongkha banchiridi banchiridi hinui hingke gana gini aspuros ni borok rok joto bini nogo kuthum laimani yagulo khe nukha mwkhra si hingke khorok nui khorok tam rescue khlainani angkha naikha chwlarok miliwi phiaba bo o chwlarok no kirijagya chwlarok no phano o cherai ni gana ni putol na si naiya o khorok tam chwla no khichik phrawi riwi rohorka haike bupha no bo call khlaika bupha phaiui rescue khlaina naikha hingke bupha no bo haino hai khisigui riwo arjrao hingke obo kahai situation no kuno phano no phurjagya hingke birmar ni bisingo khoroksa borok animal rescue rok no call khlaika animal rescue phaimani yagulo prai gonta saitongmani yagulo kheno o cherai no mwkhra ni thani tei rescue khlaina harmangkha belai keno kirime sincha haini bagui norok no bo hojak tongnani bagui kobok jao tamni hingke obo kahai situation jesa borok ni sago phano klai mano